BTC চুক্তিয়ে হওক BTR হওক যিমান কেইখন চুক্তি হৈছে গোটেই কেইখন চুক্তিক ৰাজ্য চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰে সন্মান জনাই আহিছে। A few moments later. বড়ো জাতিৰ মাজত ৩-৪টা ৰাজনৈতিক দল হোৱাটো জাতিটোৰ বাবে শুভ সংকট নহয়। আৰু সেইকাৰণে বড়োৰ মাজত ২-৩টা ৰাজনৈতিক দল হোৱাটো বিজেপিয়ে নিবিচাৰে। বিজেপিয়ে বিচাৰে যে বড়োৰ মাজত এটাই পলিটিকেল পাৰ্টি থাকক। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर बे समाव गोबां गिदिर मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों आं नोंथांमोननि सेरावहाय। नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामनाङा, जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लासो बुजि मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासो, सिदानो डिसक्लेमार खालामना होलांनि। नोंथांमोनाल' जोबजासिम नायलांदो। थ'दो बिदिब्ला। लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना अलरेडि मिन्थिखागौ 2025 मायथाइनि जिथु सेप्तेम्बर दानाव जानो गोनां एसेम्बलि इलेक्सन, बेखौ लानानै जोंनि BTR रायजो एबा BTC रायजोआवहाय मोननै मोनथाम दोलो राजखान्थि हान्जा दादों। बेनि थाखाय दिनै बर' जातिनि थाखाय माने गोबां गुलुं गुजुं गुबुंले सोमजिगासिनो दङ होननानै बिथां हेमन्त बिश्व शर्मा सारा दिनै थुलुं बेजेरनि गेजेरजों फोरमायलांदों। बेखौनो दिनै जोंनि BTR रायजोखौ लानानै बेजोंनो लोगोसे जिहेतु फैबाय थानाय इलेक्सन 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव जानो गोनां इलेक्सन, लोगोसे बेजोंनो मोननै मोनथाम दोलो हान्जाखौ लानानै मानो थाखाय गुलुं गुजुं सोलिगासिनो दङ, बेखौ लानानै दिनै हेमन्त बिश्व शर्मा सारा मा राव लानानै दिनै जोंनि सिगाङावहाय फोरमायदों, नैबे मोनसे बाथ्राखौहाय नोंथांमोना गुवारै खोनासंलांबानो जाबाय। बिथांनि खुगानिफ्रायनो बिथाङा दिनै जोंनि BTR रायजोनि बागै मा बाथ्रा बुंखो आरो फैबाय थानाय जिहेतु इलेक्सनखौ लानानै बिथाङा दिनै नोंथांमोननि सेरावहाय मा मेसेज होखो आरोना लोगोफोर। जियानो जा नोंथांमोना बिथां हेमन्त बिश्व शर्मा सारनिफ्रायनो खोनासंलाङो आरोना लोगोफोर। BTRৰ যিখন চুক্তি, সেই চুক্তিখন যিমান ক্ষীপ্ৰ গতিত ৰূপায়ণ হৈছে, সিমান চুক্তি আজিলৈকে ক'তো ৰূপায়ণ হোৱা নাই। অসম চুক্তিৰ ক্ষেত্ৰত আপোনালোকে জানেই, BTRৰ চুক্তি ইমান ক্ষীপ্ৰতাৰে ৰূপায়ণ হৈছে যে আজি BTRৰ বাউণ্ডৰী গৈ গহপুৰ পাইছেগৈ, যিবোৰ আজিৰ পৰা 2 বছৰ আগত কোনেও বিশ্বাসে কৰিব নোৱাৰে। BTRৰ বাজেট এতিয়া BTRে সম্পূৰ্ণ বনায়, অসম চৰকাৰে একোৱে হস্তক্ষেপ নকৰে, আৰু সাংবিধানিক এমেণ্ডমেণ্টৰো প্ৰক্ৰিয়া ফাইনেল পৰ্যায়ত আছে। গতিকে মই ভাবোঁ যে BTR চুক্তি ৰূপায়ণ নোহোৱাৰ অভিযোগ তোলাটো একেবাৰে সত্যৰ ওপৰত প্ৰতিষ্ঠিত নহয়। BTC চুক্তিয়ে হওক BTR হওক যিমান কেইখন চুক্তি হৈছে গোটেই কেইখন চুক্তিক ৰাজ্য চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰে সন্মান জনাই আহিছে। নতুন দলৰ ক্ষেত্ৰত কি ক'ব? আমি এটাই কৈছোঁ, আমাৰ সম্পৰ্ক বড়ো সমাজৰ লগত। নতুন ৰাজনৈতিক দল কোনোবাই কৰিলেও তেওঁলোকৰ লগতো আমি কথা পাতিম, কাৰণ আমাক লাগে বড়ো সমাজত ঐক্য, সম্প্ৰীতি আৰু একতা। আৰু সেইকাৰণে বড়োৰ মাজত 2-3টা ৰাজনৈতিক দল হোৱাটো বিজেপিয়ে নিবিচাৰে। বিজেপিয়ে বিচাৰে যে বড়োৰ মাজত এটাই পলিটিকেল পাৰ্টি থাকক। আৰু সেইকাৰণে যেতিয়া মাজত BPF আৰু UPPLৰো এটা সমন্বয়ৰ কথা ওলাইছিল, আমিতো তাত সমৰ্থনে দি আহিছোঁ। গতিকে আমাৰ কথাটো হ'ল যে বড়ো জাতি একত্ৰিত হৈ থাকক, একেলগে থাকক, আৰু বিজেপিৰ সেইটোৱে ভাল, কাৰণ একত্ৰিত হৈ থাকিলে আমাৰো কথা পাতিব ভাল। 2-3টা গ্ৰুপ হ'লে আমাৰো কথা পাতিব দিগদাৰ। কিন্তু ব্যক্তিগতভাৱে মোৰ অঞ্জলি দৈমাৰীৰ লগতো ভাল, তাত কোনো অসুবিধা নাই। গতিকে ইয়াত বিজেপিৰ প্ৰতিক্ৰিয়া দিবলগীয়া একো নাই, মোৰতো সকলোৰে লগত ভাল। গতিকে সমস্যা আমাৰ বিজেপিৰ ক্ষেত্ৰত একো নাই, কিন্তু বড়ো জাতিৰ মাজত 3-4টা ৰাজনৈতিক দল হোৱাটো জাতিটোৰ বাবে শুভ সংকট নহয়। लोगोफोर बेनोमोन भिडिअआ। निश्चय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर। बेनि गेजेराव आरो आं बांद्राय खोथाखौ बुंनांगौ होननानै सानाखै। अलरेडि नोंथांमोना बिथां मामानि खुगानिफ्रायनो खोनाखाबाय बिथाङा जोंनि BTR रायजोनि बागै मा बाथ्रा लाना बुंलांखो आरो फैबाय थानाय जितु एसेम्बलि इलेक्सनावहाय माबायदि जानो गोनां मोननै मोनथाम दोलोआ लानानै मानो थाखाय गुबुंले जादों, बेनि थाखाय गुवारै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायथिनानै होखाबाय, बुजिलांखाबाय नोंथांमोना आरोना लोगोफोर। जियानो जा जोबथारनायाव जुदि नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। आरो जोबथारनायाव नोंथांमोननि सेराव मोनसेल' रिकुवेस्ट, नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर। स' थेंक इउ सो माच। आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर। बाय बाय।